गोजोन फुंबिलि बयनिसिमबो दिनै आङो बिबारजों गेलेबाय। दिनै आङो बे बिबारखौ खानानै खानायनि खफा बिबार माला खालामनो नागिरदों। आंखौ बेफोरबायदि लायोब्ला समायगोन समाया आं दिनै बेखौ नायनो नागिरदों। बेनिखायनो दिनै आङो बिबारखौ अनथावथाव मोनोब्लाबो दिनै खानाय जाबाय। बेनिखायनो आङो निमाहा बियो जे बिबारनियाव आंखौ गोरोन्थि दाय दाहम। दिनै आङो बे बिबारखौ गावनि आखाइजों माला सुनानै खानाय खफायाव लागायनोसै आरो लागायबाय होननानै ला। दिनै आङो खानाय खफायाव लाबाय। आंखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव गासैबो बुंहरबानो जाबाय। समायदों समाया बेखौबो बुंहरबानो जाबाय। दिनै आङो खानायाव बिबार लानानै नोंथांमोननो दिनै आं भिडिअ बानायनाय जायाखैमोन। मानोना आंहा फैसा गैया। दंब्लाबो संसार जाबाय, संसाराव आगान होबाय। बेनिखायनो जोङो फैसाखौ जानला मानला बाहायनो हाया। बेनिखायनो आं सानदों दिनै आं गायनाय बिबारखौनो माला सुनानै खानाय खफायाव लानानै आंनि महरा देलायोब्ला माबायदि जायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय दिनै बे भिडिअखौ आं लाबोबाय। स' नोंथांमोन दिनै आंखौ माबायदि नुदों? समायदों समायाखै आं जेबो बुंनो हाला। बे नोंथांमोननि सायाव। महरबो गोसा नङा। मेकआप लानोबो जोंहा फैसा गैया होननानै जों बुंनो हायो। थाब्लाबो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मेकआप लानानै सानसेबो भिडिअ बानायफेरनानै दिन्थिनो हायाखै। बेनि थाखायनो आंखौ निमाहा हो। दानि जुगाव मेकआप लानानै भिडिअ खालामब्ला फट' लायोब्ला बेखौसो बांसिन लाइक खालामो, गासैबो नायो। नोंनि गियाना जेसेबांखि बुरजा जायाथों मानो, नाथाय नोंखौ नायनायाव समायनाबो नुनांगोन हिन्जाव मानसिखौ। नाथाय आंहा फैसा गैया। दिनै बे आंनि बिबार दायनैसोखौनो खानानै नोंथांमोननो दिन्थिबाय। समायदोंना? आंनि बिबार माला सुनाया जादोंना? बेखौनो आं दिनै सनाबो गाननानै दिन्थिबाय। बेखौनो आं दिनै खानायाव बेखौ मा होनना बुङो? बिन्दिया होननानै जों गासिबो मिथियो नङा होनबा? बे खाफालाव लानाया बेखौबो दिनै लानानै दिन्थिबाय। आंखौ समायदोंना नोंथांमोन?